Kencang kan? Ayo kasih kan? Halo logoफोर नमस्ते खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायखांबाय ओमफ्राय जों दा बहा थांनाय दा नोंथांमोना जोंजों फैफाबाय थाब्लानो मोनथिगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर जों दा न'आव फैबाय न'आव फैना मोनफैबाय ओमफ्राय दिनैथ' थामनेलाव नायना नोंथांमोना मोनथिखाबाय दा ओमफ्राय हिनजाव गोदान नायनोबा मा नियम खालामो बेफोरखौ एसे देखायनो नाजागोन आरो जोंनिथिं बोरै बोरै सोलियो लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांफाबाय दा आं फान्थाव फ्राय खालामबाय थादों आरो लोगोफोर फान्थाव फ्राय खालामनायखौ डाइरेक्टनो देखायखाबाय आङो माबे सोर होदोबा ओमफ्राय लोगोफोरनिया अमा एवदो आरो अमा एवनायखौ देखायनो आं एसे गुमैदो आदार एवबाय थादो जोंहा A few moments later. Hofinbaवगोन नामा होनदों गोबाव रुगारखायाखै बिलाथि थाइनैसो गारनानै बाहायनो दा गारनाबोलाय हाखानाय दोङो मोननैसो लाबोनानै ओमफ्राय नैबे जाबाय गोसोम दाउ आरो लोगोफोर लकेल दाउ माबा कालारानो गोसोम थायो ओमफ्राय नै रेडि जाबाय इखौ इमान देखायलायाखै आं गथाय मोनखानायखौ जिखिदो आं इखौ एवदो आरो माने इनि जादानो गोसोमखा बिराद दाम लायोनो बि दाउआ र' ya लोगोफोर खालि इथिं एसे देखायदो आरो आङो Nggak punya kode? Apa isi lagi? Tunggu dah. Tunggu deh. Tanam nanti nanti. Ombray lagi punya ya, alas berapa biar isi lagi sama deh. Oh, itu lo sih tinggal dari aku sekian. नैबे जाबाय दरागारानिफ्राय फैनाय लोगोफोर ओमफ्राय गामिनि आयं इनि इसोरो फार्स्टआवनो मान होग्रोबाय गय फाथैजों नैबे जाबाय ना टमेट' आरो लोगोफोर इबो रेडि जाखाबाय रेडि जानासो देखायखाबाय Mana yang muter nama? Lau bau muter buku mak. Lau dulu, ini. Bin bahaya, kopi bahaya nanti. दानिया ओंखाम होनो थाखाय रेडि खालामबाय लोगोफोर
मान भिडिअ शुट खालामबाय थानो हादिया ओइ बेसां सेकेन्ड मा मा नियम फालियो बेखौ देखायसिगोन आरो ओमफ्राय आलासिफोर ओंखाम जानायखौ देखायाखै लोगोफोर डाइरेक्ट गथ'फोरखौ होबाय आरो दा न'नि आलासिफोरखौ मा ओमफ्राय दादिया नेबाय थादों इसोरखौ जानायखौ होनैयो सा नोंलाय मा खालामदों दानिया लास्ट लोगोफोर बिसोरखौ मान होनानै बिदाय होनायनि लाहार फाहार खालामबाय थादों आरो नै जोंनिया गय जरा मान जरा माबायखो माथो ओंखाराखै दानिया ओंखारसिगौमोन 어그리 편한 거. 마치고 치는 자이는 bilang ini bakal Cuman
살려봐 있는 건 살려야 어찌할라 네. Baik, gasan di perut. Lain. Deh. Deh. Ai jingkargani jai lama jingkarena. No, ya ni sing lama deng. Deh. Disrena mana kena? Ai, lai mun. Nadan disre. Sini lele. Babu na kaya zengda. Nam kintanya zengda babu ana. Dan alas benang ba? Oh, ini apa zabai? Ai, ada bazai ane cuma zabe. Ayang bazimu. Nuak deh. Nuak deh. Nuak deh. Lagi dong. Siapa saya?